आंबो बिमा जानो लुबैयो आंबो जोनोम होनो लुबैयो नाथाय आंहा खाफालानो गाज्रि इसोरा आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ सासे फिसा जोनोम होदोंमोन बेखौबो लांबाय आरो आं मालाबाबो बिमा जाबावनो हानाय नंला मानो बेफोरबायदि खालामना आंखौ नोङो इसोर दिनै नानिया थानायखायसो नङाबा आंहा मा जागौमोन बेखौ लानानैनो आं एसे खुसियै थायो दालिम मायो दालिम नों गाबदों औ राहुल आं गाबदों दिनै जोबोद दुखु आङो नाथाय मानो गाबदों नोङो मानोथ' गाबबावनो राहुल नोंलाय माथो मिथिखागौ आं मालाबाबो बिमा जानो हानाय नंला होननानै मानो इसोरा आंखौ बेफोरबायदि खालामखो फिसा सासे जोनोम मोनदोंमोन बेखौबो इसोरा लांबाय आरो दा नै आंखौ मानो बेफोरबायदि साजा होखो इसोरा आंबो दुखु मोनो दालिम नाथाय जोंना खाफालानो गाज्रिबा माथो खालामबावनो आरो नानिया थानायखायसो बियो गैयाबाथ' आरो बांसिनसो टेनसन जागौमोन आंहा फिसा सासे मोनबावनायबा बेसेदि मोजां जागौमोन राहुल औ आंबो लुबैयो दालिम नाथाय इसोरादि जोंफोरखौ मानो बेफोरबायदि खालामखो आंबो सानस' हाया दे माथो खालामबावनो जोंफोरनिया खाफालानो गाज्रि नों बांद्राय गाबबाय थानाङा आं थांसै दखानाव दे थां दिनै बांसिन माने दुखु मोनदों आं मिथिगौ ना बिसोर बिमा फिसा सानैबो न'आव गैया सगाव थांदों नानिया दसे सम गैयैयावनो बेसेबा दुखु मोनदों आं दसेसे मोनदों दे आंबो थांसै नों बांद्राय टेनसन लाबाय थानाङा थां फैसिगोनदां बिसोरबो थाब फैगोन होनना बुंदोंमोन फैसिगोन खोमा दे दालिम नों बांद्राय गाबबाय थानाङा आं थांसै दे थां आयै फैबाय जोंफोरो फैबाय नानि नोंसोरो दे हामबाय दे नोंसोर गैयैखायसो दसेसे मोनदोंमोन आङो जों दसे सम गैयाबानो दसेसे मोनो न'आयै औ नानि मोनोथ' आरो थानोनो सुखुवा आंबो नोङो मालाबा न'आव गैयाबा बिराद दसेसे मोनो आयै मोनखागोन आयालाय आया दङ माबा दख'ना गानस्लायबाय दङमोन आङो ओंखाम गोजा संना दोनदोंमोन र' नोंसोरनिया फैनाया गोबाव जागोन होननानै ओंखाम गोजा संना दोनदोंमोन थाब फैबाय गरमखाय दे मोजाङानो जादों दे जेन थेन खरा थाबायबोबाय बेखिनि जायगाखौ बाहेराव ट्रिटमेन्ट खालामना फैबाय थेवब्लाबो आथिङा हामथारासै खरा जेन थेन एसे थाबायनो हायो आं सानदोंमोन आंनि आथिङा हामथारगोन होननानै नाथाय हामनायानो थाङासै बेफोरबायदि एसे खरा थाबायनो हाबालाय मा जानोसै थेवब्लाबोथ' खरायानो जाना थाबायना आङो गार्लफ्रेन्डआबो नागारबाय आंखौ प्रिया नों आंखौ मानो बिदि खालामारखो नोंखौ लानानैनो दुगाबाय थायोमोन आङो नाथाय नों आंखौ फोथायखेबस' खालामबाय कुमारी माथो रावबो ना गुरनो फैयाखै दिनै जों दिनै गुरा दे मुस्रिजोंनो बोगोन ना औ आनै बे जानग्रायावसो दंफैयो माथो दानो रायजालायगोन आङो बाद होलै आनै रायनायल' बांद्राय नोंखौ मुंफैनायखायनोथ' गावगायाबो खरा जाना थाबायना औहाय नंगौबो खोमा ना हमनो फैदों नामा नोंसोरलाय दिनैलाय मानो मोजाङै माथो होफ्लादों बेलाय ओरैनोबा आंखौ मुगै सोनाया कुमारी नै दिनै माखौ मोजाङै माथो होदोंबा मिथियाथ' औ जोंफोर ना बोनो फैनो नागिरदों र' सानैजोंनो बोगोन नामा सानैजोंबो होमबा सोरजोंथ' बोनांगौ गब्लिया आंखौ दिनै मानो खाब्राङै बुंखो ओरैनोबाथ' आं बेखौ बेसेबा मुगैयोमोन गावनि सिगाङावनो बेसेबा रायोमोन खुजाथ्रा माय बाथ्रा होननानै थेवब्लाबो आंखौ जेबो बुङामोन नाथाय दिनै आंखौ गब्लियाबो खाब्राङै बुंबाय दिनै आंखौ गब्लियाबो सैया जाबाय मा होनो मोनगोन खोमा दे ना मा मोनथिगौ दा मोनगोन ना मोना थौ गुमारी थांसै दायो दसे उनाव फैनोसै औ आनै नोंबो बेखौ खाब्राङैनो बुंनांगौ बिदिनो बुंग्रा खालाम होमबासो बुजि मोनगोन बियो बोरै मोनो औलै बांद्राय देखायोमोन ना बेबो दासो मोनदों बेयो साजाखौ दानिया आंबो नायनो हाला बेखौ बिराद लेबेल दिन्थियोमोन ना इसोर दङ ना इसोरा नायबाय थायो सानिफ्रायनो आनै थौ थांसै
मा नुखो मा खोनाखो आं दिनै बेफोरखौ जायबा मानसिया आंनि थाखाय एसेबां फाग्लिमोन दिनै बे मानसियाबो आंखौ सैया सैया खालामदों एथ'ग्राब मोजाङै माथो होनायावबो आंखौ खाब्राङै माथो होदों मा नुखो आं बेफोरखौ जांग्राव मा नुखो गब्लि बायसि खरि मानसियानो जुदि आंखौ दिनै इगनर खालामदोंबा होमबाथ' मोजां सिख्लाफोरा आंखौथ' मुगैगोनसो जोमोरैसो गारग्लांगोन मा बेफोरो साला बे गब्लि खरियाबो आंखौ दिनै बेफोरबायदि खालाममारदों साला माखौ लानानै एसेबां गरम दिन्थिदों बियो आंखौ दिनै खरियानो बे आइयाबो बेसे फन हरबाय थायो रिसिभथ' खालामनो लुबैयो नाथाय आइयो आं मा होननानै रिसिभ खालामनो आं मोनथिगौ नों आंखौ रायखागोन ओरैबायदि रायगोन माने आं खोनासंनोनो बागोन बिनि थाखायनो आं रिसिभ खालामा आरो लाजिखांनायबो मोनो माने बोरै रायज्लायगोन आं हानाय नङा आयै सरि आंखौ हागौबा निमाहा हो नंगौ जोंफोरो हाबा जानाया एसे गोरोन्थि जादों थेवब्लाबो दा जोंदि मोजां मोनलायोना आरो फारसेथिं आमाया ओरैबायदि अयथासार खालामोमोन बेफोरखौबो नायबाय थानो हायासै आं बिनिखायनो लाबना दोनगारगारबाय बेफोरखौनो सानबाय थालालै आं जायाखै नामायो ओंखारखाङाखै दिनै सेलेरि मोनदों हिनजावनो मा मा नांगौ बेखौनो बायना होनांगोन थौरे दानिया सना फिथर थांसै जोंनिया शपिं खालामनो दिनै आं जोबोद खुसि मानोना नोंजों दिनै शपिं खालामनो थांगोन आरो सेलेरिबो मोनदों ओमफ्राय मा बायगोन नोङो मा नांगौ नों बुंबानो जाबाय आं गासैखौबो बायना होजोबगोन आंनि सना फिथर नांनायाथ' गोबां नांनाय दं बिदि होननानै आरो बायना लाजोबनानै गासिबो फैसाखौबोथ' थांजोबहोनो हायाना एसे जमायनाबो दोननांगोन मानोना जों हा बायनांगौना गुवाहाटियाव जोंफोर जेसेबां हागौ एसेबांनो सेबो सोलिनांगोन हा बायनायनि खोथा दङ ना नोङो थिगखौनो बुंदोंल' हा बायनांगोनथ' र' एसे जोङो निजेनि न' बानायना लानांगोन ना बेसेथो भारा थाबाय थानो दे जागोन दे नों जोबोद साननो गोरों दे खिन्थु सेलेरि मोनबा आं नोंनि आखायावनो होगोन आंनि आखायाव थाबाथ' खरसा जाजोबगोन जोंफोर हौवा मानसिफोरा आखायाव फैसाखौनो लाखिनो हायालै खरसा खालामजोबफ्लाङो मिन्थिगौ आङो बेनिखायनो सेलेरि मोनबाथाय आंनो होबानो जाबाय आखायाव दे जागोन दे आइया फन हरबाय थादोंसो आंखौ दहायनिफ्रायनो रिसिभ खालामनाङा नोंसायाबो मानो फन हरबाय थायो रिसिभ खालामाबाबो रिसिभ खालामनाङा अबावबा नोंसायाबो जोंहा आइबासि सावहोगोन रिसिभ खालामा दे दिनै मास मोनसेयानो जालांबाय थेवब्लाबो आं रिसिभ खालामाखै आं मोनथिगौ रिसिभ खालामबाथाय आइया जोबोद रायगोन आरो गाबगोनबो आरो मा होननानै रिसिभ खालामनो लाजिनायबो मोनो जोंफोर शपिं खालामनो थांनो गोनाङावसो मानो फन हरना होनांगौ नोंसायाबो गोसोफोरखौ बोरैबा मोनखांना होयो न'निफ्राय फन फैबा जोंहाथ' आंनो फनखौनो खालामखाला दिनै थेवब्लाबो नोंसाया फन खालामबाय थायोना जोंफोरखौ खम रायोना न'आव दा बायसेयाव जों न'आव थांबाथाय फुरा होखार जाखागोन खोमा न'आव होखार जानायथ' बाद जोंहाथ' एकदम सिखा लामासो होसोखागोन खोमा आंखौ औ आरोथ' जोंहा आमाया बा दा बायसे रागा जोंदों जोंफोरखौ थांबा बुथारखागोन खोमा बाद होलै नोंसा आमाय बोराय नांग्रानि खोथाफोरखौथ' बुंखानाङा बेखौथ' रागासो जोङो आङो दासो मोनदोंना साला मस्लाखौ खोब आंखौ जबरदस्ति हाबा खालामग्राया बिदिनो मोननांगौ मस्ला जाला बेफोरबायदि मानसिफोरा थांसै शपिं खालामनो जोंनिया थौ अखा हायियावनो अबावबा अखा हाना होबा गैला दा बायसे बोथोराव आरो जेबो गेरेन्टि गैयाना दानो अखा जाव हानोबो हानाय दानो सान्दुं गोसाबो दुंनो हानाय दानो बारहुंखाबो फैनो हानाय आयै अनसुमाया आंखौ मा एसेबां गाज्रि मोनदोंनो आंनि फनखौ हरबाबो रिसिभ खालामा मोनथियालै आङो जेखि जाया नोंखौ बेसेबा गाज्रि मोनदोंनो बेनिखायनो फनखौ रिसिभ खालामानो नोंनि माबे जायगायाव थायोनो बियो गुवाहाटिनि आं थांगौमोनलै रुमसिम बिनि दिनै फन हरनानै सोंहरनाय नोंखौल' गाज्रि मोनदों नामा जोंफोरखौबो गाज्रि मोनदों आरो जोंनि फनखौबो रिसिभखौनो खालामलाबा मानो बिदि जाखो बेलाय माखौ गाज्रि मोनदों बियो जोंखौ एथ'ग्राब न'आवबो फैला फन हरबाबो रिसिभ खालामा नङा माखौ एसेबां गाज्रि मोनदोंनो बियो न' गारनानै गुवाहाटियावसो थाहैबाय इसोर आं बोरै बुंनो अनसुमा आरो गांजेमा गोसोमारि हाबा जाहैदों होननानै सहायनोनो हानाय नङा बिमाया बेनिखायनो माबा मोनसे होनना थगायना दोनदों आं मानो बेफोरबायदि जाखो बियो आं माथ्र' बै बिमानि थाबासो आं बेखौ न'आव फैनो बादा होयोमोन आयै मिन्थिगौ ना मानोना आं बे गांजेमा गोसोमखौ बारा मोजां मोना बिनि आखलफोरखौ बारा मोजां मोनामोन आं बेनिखायनो बेखौ फैनो होआमोन आयै बेखौनो गाज्रि मोनदों खोमा बियो
गांजेमा गोसोमालाय मा न'आव थांनाया दाबो फैयाखै नामा फैदोंमोन थांफिनदों बियो बै गांजेमा गोसोम रानिनि आखला मोजां नङा आयै आं नोंनो दिनै खिन्थाबाय औ नङाथ' मोजां नङा बियो इसेबो मोजां नङा बेफोरबायदि होननानै सानाखैमोन आं बेखौ आयै बेफोरबायदि नङा होननानै बुंदों नोङो माबायसि बेफोरबायदि नङा जेनेबा मा मोनथिदों बिनि बागै माने मोजां नङा आरोहाय आखलफोरा बिनिया हौवाखौबो सैया आरो न'आवनो थांबाय थायो खामानिफोरखौबो मावनो नागिरा जेयानो जाया मानो आयै हनसुमाया बेफोरबायदि खालामनाङामोन ना जोंफोरखौ जोबोद दुखु मोनो आङो बियो माने न' नागारनानै गुवाहाटियाव थांनांगौ आरो गाज्रि मोनदों मोजां जाफिननोथ' हायोमोन ना जोङो बिनि मा सुथुर नामा बिमा बिबै बिमायसो बेखौनो एथ'ग्राब गाज्रि मोननानै थाबाय थायो होमबा दासिमबो हामनो रोंला बिनि रागाया दोन आब' बै सैमानि थाखाय गाबना लाब गैया दुखु मोनोहाय रामसिं दुखु मोनो मानो बेफोरबायदि खालामखो बियो मानो नागारना थांनांगौ माखौ एथ'ग्राब गाज्रि मोनदों बियो न'आव फैफिनजानो लुबैयो आङो आरो न'आव फैया फनखौथ' रिसिभ खालामनांगौ ना मानो दानना होबाय थायो ओइ दोनलै आब' बेफोरबायदि खुख सैमा जातनि मानसिफोरजों जेबो सोमोन्दो लाखिनाङा ओरैबायदि गाज्रि गोसोनि मानसिना बियो सासे आं माने मालाबाबो सानाखैमोन बिदि एसेबां गाज्रि होननानै एथ'ग्राबबो गाज्रि नङालै रामसिं जोंफोरखौ बियो गाज्रि मोननासो थांदों ओजों मायबाफोर बुंदोंमोन नामायो हा नोङो रामसिं माखौ एसेबां गाज्रि मोननानै न' नागारना थांखौ बियो आंखौबो गाज्रि मोनदों नोंखौबो आइखौबो मा बुंनायमोन नोङो गैया आब'नोबो खिन्थानोसो लुबैबाय आं नाथाय आइया बादा होनायखायसो मा बुंनोखाय आंलाय आं जेबो बुङाखै जेबोखौनो बुङाखैमोन हारसिंनो गावगायानो नागारना थांदों आरो बिलाय गोसोआनो मोजां नंखाया नालाय मोजां सानना लानाङा नोंसालाखौ एक नाम्बारि गाज्रि बियो आं मोनथिगौ बिनि आखलफोरखौ मोनथिगौ आं मोनथिबाय माबायसि बिनि आखला रामसिं हा मा बुंनायमोन बेखौ नोङो जेबो बेफोरबायदि नङा बियो नों बिदि बुंनायखायनोथ' थांदों खोमा बियो गाज्रि मोननानै मायबा नङा मायबा मोनसेथ' जादों नङाबा बियो न' नागारनानै थाङामोनथ' उनाव मोनथिगोन दे रामसिङा मानो बेफोरबायदि बुंलांनांगौ आयै रामसिङा मानो बिदि बुंलांखौ आंखौ उनाव मोनथिगोन दे होननानै मानो बुंलांखौ बियो आयै बुंनाय मायबा नङा मायबा मोनसे होननानै थगायना दोननांगोन बेखौ जुदि बिसोरनि बागै मोनथिबा बियो फाग्लि जागोन बुङा मानो आयै रामसिङा आंखौ मानो बिदि बुंलांखौ मायबाफोर गोरोन्थि मावदोंमोन नामा हनसुमाया हा मायबाफोर गोरोन्थि मावदोंबा बुंनाय मायबा नङा मायबाथ' जादोंमोन बेनिखायनो बियो नागारनानै थांदों बुं आयै औ माहुला आंबो दिनै दालिम आब'नो जोंनि बागै खिन्थानो सानदों र' औ सबाय दिनै खिन्थाथार नोंखौबो लाबोनोसै जागोन दे आं दिनै खिन्थागोन आब'नो दानो खिन्था ओमफ्राय साननैसोनि उनाव हाबाबो जासिगोन होननानै खिन्था दे जागोन दे होमबाना आंबो सकआव थांदोंमोनलै फैनानै एसे गोबाव जाबाय आब'आलाय ओंखाम गोजा संना दोनखादों आङो ओंख्रि आरो भाजाखौ एवबानो जासिगोन दे होमबालाय ओंख्रि संनोबालाय उनाव खालाम दे जागोन दे दालिम आब' मा ओंख्रि संनांगौ आब' मायो आब' मा ओंख्रि संनांगौ ओंख्रिया माबा दङ दे ना दङ मैथाजों ना संबानो जाबाय ओमफ्राय खान्थाल बेगरबो एसे माबाना दोनखादों आङो खान्थाल बेगरखौबो होबानो जाबाय आरो आलु पटल एसे एवबानो जाबाय दे ओंखामखौथ' आं संना दोनखाबाय नोङो ओंख्रि भाजाखौ संबानो जासिगोन दे नुदों र' आब' आङो ओमफ्राय आब' आङो नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थानो सानदोंमोन आब' बाथ्रा मा आब' नोंथ' मोनथिखागौ आङो बेजों रायज्लायबाय थायो होननानै माने माहुलाजों ओमफ्राय जोंफोरो साननैसोनि उनाव हाबा जानो सानदोंमोन आब' मा हाबा जानो सानदों औ आब' आंखौ हाबा खालामगोन माथो ओमफ्राय सबाय नोंखौदि बियो हाबा खालामगोन होनदों नोंनि बागै मोनथिगौ ना मोनथिया बियो नों खिन्थाना लादों ना लायाखै लादों आब' मानसिया मोजाङानो ओमफ्राय मानसियालाय माबायदि जेनेबा बोरायना सेंग्रा हिनजाव दं नामा ना हिनजाव थैजानाय आं हिनजाव थानायमोनबा मालाबाबो रायज्लायनाय नङामोन आब' माबा हिनजाव गैया हिनजावा थैबाय बिनिया बेनिखायनो आंखौ हाबा लानो जाबाय थादों बियो न'आवलाय सोर दङ रावबो गैया आब' बिमा बिफायाबो थैबाय ओमफ्राय बिब' सासे बिनानाव सासे दङ बिसोरबो हाबा जाजोब्बाय ओमफ्राय दा बियो हारसिं जायोना बेनिखायनो आंखौ लिंहरबाय दङ बियो दे नोंनि गोसोसै आरो नोङो हाबा जायोबा आरो आंलाय माथो बुंबावनो जिखिजाया नानिखौ नोङो आंजों गानांबानो जाबाय
नानिखौलाय आरो अबाव लांबावनो नङा होमबा जोंहानावनो गालांगोन आंजों आरोथ' नोंनि जानो गोनां फिसायाबोथ' लांबा मोजां मोननाय नङा बेनिखायनो आंजोंनो दोनलां ओहो आब' माहुलाया जेबो मोनानो आं सोंखादों लांनो होगोननो आंखौ आरो आब' बियो जुदि नानिखौ लांनाङा होनना बुङोमोनबा आं बेजों हाबाखौनो जायामोन आं नानिनि अनगा थानो हानाय नङा बेनिखायनो आं नानिखौबो लांफागोन आब' मा नों नानिखौबो लांफागोन सबाय नों नानिखौलाय मानो लांफानांगौ नानिखौ आंजों गालांना नोंलाय मिथिखागोन माथो आं नानिखौ जोबोद अनो होननानै आरो आंबो नानिखौ जोबोद अनो गावनि असे बिमा बायदिनो अनो आं बेखौ नों बेखौ आंजोंनो गालां आब' आंबो मिथिगौ नों नानिखौ गावगायनि असे बिमा बायदि अनो होननानै थेवब्लाबो आब' आं ओजों नानिखौ लांफागोन नङाबा आं ओजों थाहैनो सुखुनाय नङा नानिखौनो गोसोखांफ्लांबाय थागोन हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आब' बेफोरखौ मा खोनाखौ आं दिनै नानिया थांबा आंहा मा जागोन फाग्लि बायदि मोनगोन आं नानिखौ गावगायनि असे फिसा बायदि सानना लायो मा बे सबाया मानो बुजिया आं नानिखौ लांनो होआ नानिया आंजोंनो थागोन उन्दैनिफ्रायनो जोंनि न'आव थानानै देरदों आरो जेब्ला बियो खैफोदाव गोलैदोंमोन जेब्ला बिफाजों बियो दानस'जानो होसोजादोंमोन अब्लाथ' आंसो बासायदोंमोन आंनि न'आव थानानैसो बिखौ जोनोम होदोंमोन जोनोमनिफ्रायनो जेसेबां खरसा नांगौ जोंनो होजोबदों बियो नानिखौ मानो गालांनो हाया आंजों गावगाया हाबा जाहैनो नागिरदों फिसाय जहैनो नागिरदों जहैना नानिखौलाय मानो लांफानांगौ आङो माबा अना नामा बेखौ आं नानिनि अनगा थानो हानाय नङालै बे सबायाबो दे आरो ओरैनोबा बेसेबा टेनसनखा आङो मानोना आं मालाबाबो बिमा जानो हानाय नंला फारसेथिंजाय नानिखौबो लांफानो नागिरदों बियो हौवानि न'आव आंहा मा जागोन बेखौ मानो सानाखै बियो मानो सानाखै